खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बाक्सा जिल्लानि दारागावआव दासान्दि जाबाय थानाय बारहुंखाजों खहा जानाय सुबुंफोरनो मदद होदों 64 बेटेलियन एसएसबिनि जवानफोरा। दासान्दि ओनसोलाव जाबाय थानाय बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायनि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनाय दारागावनि रायजो राजाफोरनो मुलि राननानै हैदों, फाहामथाय हैदों आरो जानाय आदार राननानै हैदों। गोबारै बारनाय बारहुंखाजों जायफोर बिथांमोनहा न' बां बिफां-लाइफां बायसिनजादों बिथांमोननो मुलि राननानै होनायजों लोगोसे फाहामथाय होदों। लोगोसे जायफोर बिथांमोना जानाय लोंनाय आदारनि जेंनायाव गोग्लैदों बिथांमोननोबो माइरं, दालि बायदि राननानै मदद हैदों। गोनांथि जानाय सुबुंफोरनो मदद होनाय बे हाबाफारिया कामान्डेन्ट नानकिसान तामता बिथांनि दैदेननायाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गोनांथि जानाय सुबुंफोरनो मदद होनाया बेल' नङा, बेनि सिगांबो मदद होदों आरो उनावबो गोनांथि जानाय सुबुंफोरनो मदद होनाय जागोन होननानै फोरमायथिदों 64 बेटेलियन एसएसबिनिफ्राय। नारायणपुर आसाम अरुणाचल सिमायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। हाजोनि हा गिसिखानानै न'आव गोग्लैसिननायनि थाखाय सासे बर' आइजोनि जिउ खहा जानाय आइजोनि मुङा सुकुश्री बसुमतारी। माखासे सान सिगांनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव न'नि साखाथियाव थानाय हाजोआ गिसिखानायनि जाहोनावनो बे जाथाया जानो मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा जोबोद दुखु मोननाय फोरमायथिदों। मानोना आइजोआ उन्दै उन्दै गथ'साफोरबो दंमोन होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव हाग्रा ओनसोलफोराव जे ट्राइबेल सुबुंफोर दङ बिथांमोननो हानि सार्टिफिकेट होनायनि जि खामानि बियो जागायबाय होननानै फोरमायथिदों ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोनहा। क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि 5थि बोसोरारि जथुम्मा खुंदोंमोन आरो बे बोसोरारि जथुम्मायाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि चक्रमणि ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। बिथांजों लोगोसे गाहाय आलासि महरै दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, राभा आरो गार' आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेयाव बाहागो लानानै बिथांमोनहा फोरमायथिदों दि भारतआ उदांस्रि मोननायनिफ्रायनो ट्राइबेल सुबुंफोरा हाजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों आरो दुलाराय आसाम ट्राइबेल संघआ जोनोम जानायनिफ्रायनो ट्राइबेलफोरनि संबिधानिक जि मोन्थाय बेफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावबोदों होननानै फोरमायथिदों। सिगांनि समाव ट्राइबेल सुबुंफोरनि जेंनाया जिबायदिमोन दाबो बेबायदिनो दं होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दानि सोरखारजों सावरायदों आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सोरखाराबो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि रादाय होदों। बेनिखायनो आसामाव थानाय गासैबो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दा दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आफादफोरा सिसुट'वा हिसाबै जयैनो सावरायदों आरो दा केबिनेट मिनिस्टार दैदेननाय मोनसे कमिटि दानानै होनायनि गेजेरजों सिसुट'वानि सोद्रोमाफोरा सावरायलायनानै ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि खामानिफोरखौ मावगासिनो दं। बेबायदियैनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि हायाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनोबो हानि सार्टिफिकेट होनायनि खामानिया जागायबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारनो थाखायबो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों सावरायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि थांनाय बिपिएफनि सोरखारनि समाव जेब्ला चन्दन ब्रह्मआ WPT एन्ड BCनि मन्थ्रिमोन अब्ला फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि बायदियै हानि सार्टिफिकेट होनायनि राहा खालामदोंमोन बिथाङा। नाथाय माखासे ट्राइबेलफोरनि हेंथा फर्सआ कर्टआव केस होनायनि थाखायनो बे खामानिया थालांनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन GMC इलेक्शनाव बिजेपि आरो एजिपि एलायन्सआ मोजाङै रिजाल्टजों देरहासारनो हाबाय। GMC इलेक्शनाव बिजेपि आरो एजिपि एलायन्सआ गासै 60 वार्डनि मादाव 58 वार्डआवनो देरहासारनो हादों। जेराव बिजेपिआ 58 वार्डनि मादाव 52 वार्डआवनो देरहासारनो हादों आरो एजिपिआ 6 वार्डआव देरहासारनो हादों। आम आदमी पार्टी आरो आसाम जातीय परिषदआ मोनसेयै मासियाव देरहासारनो हादों। कंग्रेस दोलोआ मोनसेबो मासियाव देरहासारनो हायाखै। GMC इलेक्शनाव बिजेपिखौ मोजां रिजाल्टजों देरहासारहोनायनि थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुवाहाटीनि थागिबि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावहरदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों। चिरां जिल्ला BCAA, क'क्राझार जिल्ला BCAA आरो मिरु BCAAनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे मेल खुंफुंनाय जादों। रजेन नार्जारी बिथाङा आफादगिरि महरै सामलायलांनाय बे मेलाव गुबैयै BCAAजों बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायावनो सावरायनाय जादों आरो माखासे थांखिफोर लानाय जादों।
बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव लानाय थांखिफोरा जाहैबाय सेथियाव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनाव BCAA नि सोरबाफोर महरगिरिफोरा खामानि मावहैयोब्ला बे महरगिरिनि सायाव 2 लाख रां जुरिमाना फोनांनाय जागोन। नैथियाव दङ बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लेंहरनाय जौसाङाव BCAA नि गुबुन महरगिरिफोरा बाहागो लाहैफायोब्ला बे महरगिरिनि सायावबो 2 लाख रां जुरिमाना फोनांनाय जागोन। थामथियाव दङ मोनफ्रोमबो जिल्लानि DCनि सेराव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोसावनाय जागोन जाहाथे DC बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोर थानाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ। ब्रैथियाव दङ BCAA नि मोनफ्रोमबो जिल्ला आफादनिसिम मैयानि समाव लानाय बे थांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनिसिमबो बे थांखिखौ दैथायहरनाय जागोन। मख'नो गोनांदि मैयानि बे मेलाव मिरु BCAA नि लेङाइ आफादगिरिफोर फारियै रजेन नार्जारि, दीपक कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', पंकज लाहारि, स्वपन कुमार ब्रह्म, थाख्लाय मिजिं नार्जारि आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादनि नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। रायखांनो गोनांदि BCAA निफ्राय बेन खालामजानाय बुङोब्ला जों गेमस्रि दैमारिखौनो रायखांनो नांगोन। बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव सिगांनि समावनो BCAA आ माखासे थांखिफोर फोसावदोंमोन जेरै बेन खालामजानाय महरगिरिफोरजों रावबो खामानि मावफानो मोना, स्टेज प्रग्राम खालामनो मोना बायदि बायदि। नाथाय गेमस्रि दैमारि बिथाङा बावैसो सिगां गावनि इउटुब चेनेलाव मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज खालामदोंमोन। बेनि अनगायैबो दासान्दि स्टेज प्रग्राम खालामनायखौबो नुनो मोन्दों। बेनि उनावनो BCAA आ बेफोर गोख्रों थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। BCAA आ लानाय थांखिफोरा गनायजाथाव नंगौना नङा नोंथांमोनहा कमेन्टआव हरनानै मिथिहोहरनो हागोन। बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव थांखि लानायनि सायाव बिसाया बुंथिदों दि बिसाया जि थांखिफोरखौ लादों बियो गासै बर' समाजनि मोजांनि थाखायनो लानाय जादों। दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दङ नाथाय सिगांनि समाव बिथांमोनहा जेब्ला एबसुनि खामानि मावोमोन गाज्रि पिकचार ओंखारनायाथ' बाद हो, सोरबा बिहारि जयोब्लाबो बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जायोमोन। समाजखौ मोजां लामाजों लाबोनायाव दिनैनि समाव माखासे आफादफोरा बिसाखौ आसि दिन्थिनो हागौ नाथाय समाजाव मोजां थासारि लाबोनो थाखाय जाय गेमस्रि दैमारिखौ बिसाया बेन खालामदोंमोन बिथांखौ खुनु आफादानो जेबो बुंफैयाखै। हारिमुवा जोंनि बर' हारिनि मोनसे धोन, बेखौ रैखाथि होनायनि बिबाना बिसाजों लोगोसे गासैनिबो। बिसानिफ्राय 3खौ बेन खालामनाय जादोंमोन बिसोरनि माखासे समाज बेरेखा खामानिनि थाखाय। बिसोरना इजि मानि एबा ब्लेक मानि दङ, थाखा फैसा होनो हागौ, बेफोरखौ लब जानानै बिसोरजों थांफायोब्ला केरियारखौ दानो हानाय नङा होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बेन खालामजानायफोरनि सायाव BCAA आ थांखि लानायनि सिगां फैला जे बरगयारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदोंमोन। बिथाङा लिरदों दि जायफोर महरगिरिफोरखौ BCAA आ बेन खालामदोंमोन बेखौ दिखांनानै लाफिननांसिगौ। सम आरो थासारिया जोंखौ दिनै खावलायबाय। जोंनि हारियाबो जौगा थासारियाव सफैबाय। आथिखालनि खायसे रायजो राजाफोरनि नोजोराव सोरनिबा नायथावै सावगारि भाइरेल बायदिफोरा सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय मोनसे फिसा जाथायसै। बे मोनसे फिसा जाथायखौ लानानै गले गले दान्थे बिदान्थे खालामबाय थानाया जोंनि आदुवानि सिनायथि। दिनै बिदिखौनो बुंबाय थादों, BCAA खौ मिनिदों, थामसा खालामदों। आंनि मोनदांथि बिदि भाइरेल भिडिअ'आ इयुननि समाव हाजार फैनो थांगासिनो दङ मानोना ग्लेमार जानायनि मोनसे लामा हिसाबै बेखौनो महरगिरिफ्रा लानो थांगासिनो दं मानोना जोंनि गेजेराव बिनि बिदिन्थियाबो रोखा रोखा। बांलादेशनि आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ आसाम पुलिसआ सासेनि उनाव सासे हमगासिनो दङ। आनसारुल्लाह बांला टीमनि उदखारिफोरा आसामनि बरपेटा, बङाइगाव, धुबरी, मानकाचार आरो साउथ सालमाराफोराव गावसोरनि आफादखौ गोख्रों खालामनो नाजागासिनो दं आरो आफादनि थांखिफोरखौ लाइमोनफोरनो फोसावनानै लाइमोनफोरखौ गावसोरनि आफादाव सोनो थाखाय खामानि मावगासिनो थानायखौ खौरां मोननानै NIA आरो आसाम पुलिसआ गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं। बेनि गेजेरजोंनो बङाइगाव पुलिसआ मानिकपुर पुलिस थानानि सिङाव थानाय भान्डारनिफ्राय सैयद आहमेद मुंनि जिहादिखौ हमनो मोन्दों। बेनि सिगां इमरान हुसैनखौ हमदोंमोन। हमनो मोननाय आनसारुल्लाह बांला टीमनि सोद्रोमाफोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो सासेनि उनाव सासे जिहादिफोरखौ हमनो हागासिनो दङ। बेनि अनगायैबो सोंनाय फिननाय लानायनि उनाव बङाइगावनिनो जगिखभायाव हामिदुल इस्लाम मुंनि सासे जिहादी जाय मटर मेकानिक जाफ्लानानै जिहादिनि खामानिफोरखौ मावबाय थादोंमोन बेनि खौरां मोननानै हामिदुल इस्लामनि जगिखभायाव थानाय गेरेजाव सिग्रोमहैदोंमोन जेराव मोन 7 बेंक एकाउन्ट
आधार कार्ड आरो जिहादिनि थांखिफोर थानाय फोरमान पत्रफोरखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों। नाथाय जिहादी हामिदुल इस्लामा खारखोमानानै दङ। मख'नो गोनांदि बांलादेशआव बेन खालामजानाय आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हानजानि सोद्रोमा सैफुल इस्लाम, जाय बांलादेशनिफ्राय खारनानै भारतआव आयेन बेरेखायै हाबफैदोंमोन, बेखौनो गिबियाव हमग्रोदोंमोन। बेनि उनावनो सोंनाय फिननाय लानानै दा साफानि उनाव साफाखौ हमनो हागासिनो दं। खोला नाइजेरियानि गंसे इलिगेल अइल रिफाइनारियाव बेफ्रुनाय जाथाय जादों, जायजों 100नि बारा सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायजों सुबुंफोरा गाज्रि खामजानायनि अनगायैबो साखाथियाव थानाय हाग्रानि दंफां-लाइफां आरो गारि बायदिफोराबो गाज्रियैनो खामनानै सेवहांगार जाजोबदों। रिपर्टनि बायदिब्ला जिउ खोमानांनाय सुबुंफोरा आयेन बेरेखायै गोथां थावखौ खावनानै रिफाइन खालामनो नाजादोंमोन। बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों। मख'नो गोनांदि नाइजेरियायाव आयेन बेरेखा अइल रिफाइन खालामनानै ब्लेक मार्केटआव फाननाया गोबां ओनसोलावनो सोलियो। सिखावफोरा अइल कम्पानिनि पाइपलाइनफोरखौ सिफायनानै गोथां थावखौ खावो आरो आयेन बेरेखायै रिफाइन खालामनानै ब्लेक मार्केटआव फानो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।